बाद मारायाव गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ बानायबाय आङो हाय लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं फुङावनो फिसाजो उथिनानै नै दिन्दाङाव गेलेगासिनो दिनैनि भिडिअखौ आं इदिनो स्टार्ट खालामबाय आं दिव्या आंनि बर' आइजो दिव्या चेनेलनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो सानफ्रोमनि बायदि दिनैबो बरायनायखौ जासिहरफिनबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ एसेबाबो नायगोन अननानै बयबो नायगोन होननानै आं आसा खालामबाय आरो चेनेलाव जाय गोदान प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो सानफ्रोमबो साबस्क्राइबखौ बिनाय जादों मानोना आंनाव साबस्क्राइबनि गोनांथि जादों नोंथांमोना प्लिज अननानै जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना हो आरो जाय खालामदो इसोरखौ सानफ्रोमबो आं साबायखर होनखायो ओमफ्राय आरो भिडिअखौ नायनानै लाइक मोनसे हो कमेन्टआव खोन्था भिडिअखौ नायनानै माबोरै मोनो आंनि भिडिअखौ दिनै इदिनो स्टार्ट खालामबाय नोंथांमोना बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय बिफाया दिन्दां अर्डार होदोंमोन जों न'आव थांबानो दिन्दाङा फैना दं दा मोनफैनानै नै दिन्दांखौनो सानफ्रोमबो जानायानो जानाय फुङाव उथिनानै फरायनाय सिगां दिन्दां जाग्रोनासो लायो दिनै फुङाव उथिनानै आं भिडिअखौनो बानायना दोनबाय आरो आं फुंनि खामानिफोरखौ मावना लानोसै नोंथांमोनाबो आं दिनै सानसेयाव मा मावो मा खोन्थिलांबाय थानोसै दिनैनि भिडिअखौ आंनिखौ इदिनो नायलांदो नोंथांमोना बयबो नै फुंनि जाखां लोंखां खामानि मावखांनानै दा जादो खैथा टाइमा बहुत जालांबाय 11टासो बारलांबायानो नै रेटिसाखौ स्कुलाव दोनना फैनानै पस्ट अफिसाव हाबनानै देरि जाबायनो जानानै नाखौबो नुनानै बाजारनिफ्राय नाखौ लाना फैफाबाय फोराननो होननानै जि मेजेम गोनां मावा ना सिलेना ना फिथिख्रि ना इदि ना दं ओमफ्राय नाखौ फोराननो लाना फैदो आइजों जिखौनो सायगासिनो नेटखौबाय आइखौनो मबाइलखौ मोननानै भिडिअ खालामबाय भिडिअ खालामखाग्रा होननानै मिथिखायो नालाय बेबो मबाइल मोनबा भिडिअ खालामना दोनो भिडिअखौ खालामनायखाय आङो नोंथांमोननो खोन्थिबाय नै फुङाव बेखौनो जाखां लोंखां खामानि जोबनानै आरो ना सायनायखौनो मावबाय जों बागमारायाव बिमानि दख'ना दाखालि न'आव थांनायाव नै दख'नाखौ गानानो बिमाया लाना फैदों जोंनि दिनै माइया मोजां जाथारदों बेजोंहा माइखौनो गायनो हादोंमोन गावनि ओमफ्राय जोंनि इथिं गायनो हादों सोबानो नुवा साननै गैयावनो ओंखारना थालायबाय गारि खम लांदां मोजां मोनलायदों टाइल्सखौ नायबाय भिडिअ खालामना लाबाय नोंथांमोननो खोन्थिगो र' नायना फैबाय भिडिअ एसे खालामना लाबोदो नोंथांमोननो खोन्थिगोन आं नोंथांमोनाबो कमेन्ट होबानो जाबाय आंनो माखौ मोजां नुयो बेडरुमनि थाखाय आरो मोनसे दखानाव नायहैनि इयाव नायग्रोबाय आरो मोनसेयाव नायलायनोसै जेराव मोजां नुयो आं गोसोनि बायदि मोनथ'वाखै इनाथ' एख' गैया जिबाबो जायो पसन्दनि खोन्थायानो खिनिखौ भुटे पुवा बोरि होनो भुटे पुवा ना भुटे पुवा नै लोगोफोर आं फ्लोरनि थाखाय नायनाय टाइल्सआ माने आंनि बेडरुमनि थाखाय ड्रयिं रुमनिखौ आं उनाव सिलेक्ट खालामसिगोन दा बेडरुमखौ होग्रोनो नागिरदोंमोन टाइल्सखौ आं बारा मोजांखौनो मोनासै थेवबो नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरसन माबायदिखौ होबा बांसिन मोजां नुयो आं माने बारा माबाखौ नाङा इदि सिम्पोल नांगौ आरोना एसे व्हाइट थाबा मोजां नुयो न' भितराव ब्राइटनेस जायो एसे
नै लोगोफोर आं इखौ एसे फसायदोंमोन नोंथांमोना मायदि नुदो खोन्थासन आं एसे मोजां नुदो होबा मोजां नुगोन खोमा मा जादो मम' मा नांगौ नोंनो लेग पिस गैया मम'खौनो जाना लानोसै ना नै लोगोफोर आं बागमारानिफ्राय फैनाया खोमसि जाबोबाय जोङो मम' जानानै आरो बाजाराव हाबबाय बाजाराव हाबनानै लकेल दाउ मासे लाना फैबाय लाबोनानै मिस्टारा दै फुदुंनानै गोदाबाय माबाय साफा खालामनानै आं संबाय खुरबाय इबो संबाय आंबो संबाय सानैजों लोगो जानानै आरो बाथा संबाय खुरबाय फिसाजोआव फरायबाय थाबाय इजा फरायनानै नै लास्टाव मानसि आखिदोंमोन इयो मानसि आखिनायखौनो आङो मायदि आखिदों होननानै नोंथांमोननो भिडिअसो खालामना दोनबाय खालामनाय भिडिअखौ नायसन नोंथांमोना नै बायदि इयो खर' मेगन खानायनो गन्थं आखाइ आथें उन्दैनि मानसि आखिनाय नालाय मायदि जादों आं इनि मानसि आखिनाय भिडिअजोंनो दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै लोगो मोनलायगोन आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय गुड नाइट लाभ इउ अल